दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानि बानजायनायाव दिनै टप 10 मोननाय मेट्रिक आनजादाव जा फरायसा फरायसुलिफोर बेखौ बरायनाय मोनसे हाबाफारि जोंनि सान्तिपुर बिसिसिनि सिङाव लादों। आं बेखौसो बुंगोन, जोंनि बर' हारिया जुदियो डेभेलपिं प्रसेसआव दङब्लाबो जोंनो दिनै गोग्गो सोलोंथाइ मोननो हानाय, गुफुं आबहावा सोरजिनो हानाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा मिजिं गेरेमसा हारि दानाय बेखौ जाफुंसार होनायनि समा दा फैबाय। मानोना दिनैनि जा फरायसा फरायसुलिफोर बिथांमोना साफ्रोमबो आंनि नोजोरावहाय गुफुं सोलोंथाइ मोननो हादों, जायनि जाहोनाव जोंनि आसामनि सोलोंथाइ नि जा आबहावा बे आबहावायावहाय जोङो बांसिन जौसिन थाखोआव फैनो हादों। बे जोंनि थाखाय बाख्नायथावना। बेनि थाखाय फरायसा फरायसुलिखौ जाफुंसार होनायनि थाखाय हामबाय होनदों आरो इयुनावहाय बिथांमोना जोंनि समाजनि दैदेनगिरि जानानै गुफुं समाज दानायाव आरो जोंनि साक्सेसफुल मोनसे हिस्ट्रिफोरजों लोगोसे स्ट'रिफोरजों लोगोसे इयुनखौ सोरजिनो हानायनि मोनसे लामा दानानै हाथों, बेखौ आं खावलायबाय आरो मिजिं थिबाय। सार, मोनसे समावहाय थांनाय बोसोरफोराव जों जितु चिरां जिल्लानि रिजाल्टआ बिराद गाज्रि जादोंमोन, नाथाय देग्लाय साबसिन जानानै फैदों। माखासे आफादनि दैदेनगिरिफ्रा बुंदों जे पिकनिक स्पट बा जौ जुवानि माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिनि सायाव बेफोर जितु थालांनाय जादों होनना बुंदों। दा बेफोरखौ माबोरै बन्द' खालामनांगौ सार? बेफोरखौ बन्द' खालामनाया गभर्नमेन्टनि सायावल' नङा, समाजनि सायावबो, साफ्रोमबो मानसिनि सायावबो दायबद्धता दङ। मानोना दिनैथ' बड'लेण्ड सरकारा गासैबो मुलुगनि जा एमिउजमेन्ट रंजानाय बाजानाय बेफोरखौ माने नंखाय भाबै रंजानाय बाजानायजों जोंनि गथ' फरायसा फरायसुलिफ्रा गोजोना थानायनिफ्राय जानगारबोनायनि थाखाय जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दंखायो। बे बेलायाव जोंनि समाजाबो सांग्रां जानांगोन। फरायसा फरायसुलिया दा जिबायदि क्लास 8, 9, 10आवनो ड्राग्स एडिक्टेड जाबोनो हमदों, बेफोरनिफ्राय जोङो जानगारना फैनो हानांगोन। होमब्लासो जोङो समाजखौ जौगाहोनो हागोन आरो साबसिननिफ्राय साबसिन जोङो बानायनो हागोन, जायखौ जों दा खोन्दो खोन्दो बानायलांनो नाजागासिनो दं आरो हालांगासिनो दं। फरायसा आफादा माबायदि रल खालामनांगोन सार? फरायसा आफादनि रलाथ' गोदोनिफ्रायनो मोजां आरो दिनैबो मोजां आरो इयुनावबो थाबाय थागोन। मानोना जोङो जुदि साननानै नायोब्ला जोङो जेब्ला फरायसामोन बे समावहाय जोंनि बिमा बिफाया जौ लोंनानै अमा गादिजों गोजोमना थाग्रा मोनसे समाव दङमोन। बेफोरनिफ्राय सांग्रांथि जानानै हारिखौ बोखांनायनि थाखाय जौ जुवानिफ्राय जानगारना थानांगौ होननानै फरायसा आफादानो ओरैबायदि मोनसे मिरुदण्ड गोनां मोनसे आफाद, जाय आफादनि गेजेरजों जोंनि समाजखौ फोसाबनायाव एन्टि ससियेल एलिमेन्टफोरखौ आरो गाज्रि आखुथायफोरखौ जानगार होनायाव खामानि मावबोगासिनो दङ आरो बेफोरबायदिनो मावलांबाय थानांगोन। आरो मावलांबाय थायोब्लानो जोङो गुफुं समाज दानायाव बर' हारिखौ जौसिन हारिनि गेजेराव मोनसे हारि होननानै गायसननायाव जोङो मावफुंनो हागोन।